एनडिपि नि केडारफोरनि थाखाय जिखिनि बेबस्थानि बाथ्रा लिरनाय जादोंमोन रादायाव बेबो जाफुंजोब्बाय। हेल' मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो थारैनो नोंथांमोना बुजिखाबाय जोंहा डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारनि क्लिपखौ नोंथांमोना नुनानै आरो थारैनो बुजिनो हाखाबाय। लोगोसे आङो डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा दिनै मा बाथ्रा बुंखो एनडिबिनि सायाव आरो लोगोसे जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथां मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। एनडिबिफ्रा थारैनो उदां जाबायनो आरो एनडिबिफ्रा माखासे एनडिबिफ्रा उदां जानो थांगासिनो होननानै जोंहा डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा बुंदों। अब्ला आङो भिडिअखौ गोलाव खालामा जासे आङो डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारनि बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायखांनायनि उनाव जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना स्क्रिनाव नायदो डेपुटि चिफनि भारत सरकारा एनडिपि को टारगेट खालामदों कारण आबसुनि आंदोलन बे गणतांत्रिक बेयाव खुब दावराव बिदि जाया आयेन श्रृंखलानि भंग जाया किन्तु एनडिपि जो सहस्र संगठन हिसाबै बे संगठननि जि सोमावसारनाय बे गोबां बारहावाफोरा जायो आरो बेनिखायनो एनडिपि जों सुक्ति खालामनो बोरै गोजोन थासारि लाबोनो हागोन बेखौ मेइन टारगेट एनडिपि को टारगेट खालामनाय बे सुक्ति खालामनाय जादों। सुक्तिया जाबाय सुक्ति जाखानाय बोसोरबा जाबाय आरो बे बोसोरबानि गेजेराव अन्तत सुक्ति जाखांनायनि उनावहाय जि गोदान सरकार दानो हाबाय बे सरकारनि नेतृत्व जिहेतु मानगोनां प्रमद बर' बिथाङा दङ आरो बिथांनि नेतृत्व जि सरकार बे सरकारा नैबे बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनो हाबाय। जिहेतु सरकारनि थांखियानो बे ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनायमोन मानोना प्राय 50 बोसोर सोमावसारनाय सोलिबाय थानायखाय बिटिआर ओनसोल बर'फोरनि ओनसोला जोबोद गोग्लैसोनानै दंमोन। गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरजों गोरोबलायनो हायि बेबायदिबो मोनसे बारहावा जादोंमोन। बेनिखायनो बोरैहाय गोजोन थासारि लाबोनो हागोन आरो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव बोरै खौसेथि आरो गोरोबलायनाय लाबोनो हागोन बे बाथ्राखौ नोजोर होनानै भारत सरकारा सुक्ति खालामदों आरो बे सुक्तिया साक्सेस जाबाय। दिनै जोंहा गोजोन थासारि फैबाय आरो गोजोन थासारि फैनायखाय जों जौगानाय खामानिफोरखौ मावनो हानाय बेबायदि मोनसे परिबेख फैबाय आरो इतिमध्ये जोंहा जौगानाय हाबाफारि जागायजेनबाय आरो बे स्पिडआव दावगालांबाय थासिगोन। दा जोंहा सुक्तिनि जिफोर दफा सुक्तिनि जिफोर रादाय बे रादायफोरनिफ्राय 90% जाफुंजोब्बाय मात्र जोंहा मोननैसो जाफुंनाय जायाखै आरो बे निश्चय जाफुंगोन। बे सिमा बांहोनाय जाबाय सिमा बांहोनाय जानाय लोगो लोगो बे कमप्लिट जायाखै अन्तत बेवहायबो जोंहा बाउन्डारि खिनिया जाबाय बुंनो थाङोब्ला थख'यै बाउन्डारि खिन्थु बाउन्डारि सिङाव हाबनाय माखासे गामिखौ जों डिक्लेयार खालामनो हानाय जायाखै मानोना फरेस्ट एलेका आरो बे गामिफोरनो जेतियालागै हानि कागज पत्र होनो हानाय जाया अब्लालागै बे हयथ' डिक्लेयार खालामनो एसे टाइम नांगोन। किन्तु बे इतिमध्ये जोंहा प्रसेसा जागासिनो बे जों आसा खालामदों हयथ' नेक्स्ट काउन्सिल इलेक्सन सिगां जों बेखिनिखौ कमप्लिट खालामनो हागोन। बेनिफ्राय जोंहा एनडिपि नि केडारफोरनि थाखाय जिखिनि बेबस्थानि बाथ्रा लिरनाय जादोंमोन रादायाव बेबो जाफुंजोब्बाय। जोंहा बे रिहेबिलिटेसननि बाथ्रा दंमोन एक्स केन्डिडेट एक्स एनडिपिफोरनो जिखिनि एनडिबिफोरनि केसनि जिखिनि केस पेन्डिं जानाय लोगोसेनो जेलाव थानाय बिनि प्रसेसा दासिमाव माबायदि जिहेतु 5 बोसोराव आगान होबाय बिटिआर गोजोन गोरोबथाया केस बायदिसिना जोबनायाथ' एसेबां थाब जोबा केस प्राय 200 सामथिं बे उइथड्र जाबाय आरो 400 केस बाखि दंबावो। बेनिफ्राय जोंहा एनडिपिनि जे रिहेबिलिटेसन बियो मात्र 678 बाखि दंसै। बेनिफ्राय जि एक्सग्रेसिया मार्टेसफोर होनो गोनां बेयाव बिसोर जोंहा दा दासिमहालागै 400 होनाय जादों आरो गोबां दंबावो बेखौ होबाय थागोन। बे होनायनि प्रसेसा जागासिनो दं। बे केसआव बे सिबिआइ केसनि जायफोर कनभिक्टेड बेफोरखौ एग्रिमेन्टजों जायफोर कनभिक्टेड केस बेफोरखौ एग्रिमेन्टजों माबानाय जाया बेनिखायनो बेखौ कर्टनि हेफाजाबजोंनो बिथांमोनखौ जों उइथड्र खालामनाय खालामनायाथ' पसिबोल नङा। बेनिखायनो जों कर्टनि गेजेरजों बोरैहाय सिगांनि कनभिक्सन जानाय माबायदि बेखौ रिभिउ खालामनो थाखाय आपिल खालामनाय जादों आरो माखासेखौ जों बेलाव दिखांनो नाजानाय जादों। बेनिफ्राय जिफोर एनआइए केसआव हाबनानै दं बिथांमोननि गोबाङानो ट्रायल आन्डार ट्रायल जाबाय थादों आरो सानैसो कनभिक्टेड जानायबो दं। दा बे एनआइए केसखौ जों स्टेटआव लाबोनायनि मोनसे प्रसेस लादों आरो स्टेटआव लाबोयोबा जेनेरेल जिबायदि केस जेरै सिआरपिसि बा आइपिसिनि गेजेरजों ट्रायल बेखौ बिसार खालामनाय जागोन। अब्ला इजि जाहैगोन बेखिनि प्रसेस खालामगासिनो दं। बेनिफ्राय कनभिक्टेड केसफोर रन्जन दैमारि आरो बिथांजों थाबोनाय माखासे जिफोर केस दं केसफोरखौ जों
किसुमानखौ बेलाव आरो किसुमानखौ रिभिउ खालामनो थाखाय केसखौ रिभिउ खालामनो थाखाय जों एपेल खालामनाय जादों थांनायबो जा बेल माबाया पिटिसना रिजेक्ट जाबाय आरो जों बेखौ नाजाबाय थादों आरो इल्टिमेटलि बिटिआर सरकारनिफ्राय बेनि थाखाय जों जिखिनि खरस नांगौ कर्टआव बे गासैबो खरसखौ बिटिआर सरकारनिफ्राय बहन खालामनाय जादों आरो बे कर्टनि जुगिदि खामानि मावनायफ्रा एसे मा नाङो एसे गोबाव जायो आरो बेनिखायनो सम नांगोन बेखिनि जों नाजानायखौ गाराखै जों बेखौ मावबाय थादों सार मोनसे